लोगोफोर बेसेबांबा गोबावनावहाय नै दिनै आं सफैबाय इउटुबाव आं दा सफैदों नै बाहाय रायमना दैयाव बेरायफैदों ओरैनो लोगोफ्रा नायनो हागोन नै बेनो जाबाय रायमना नै बै त्रिसुदनैहाय दै गयै जाहैदों हारसिं अट'मेटिक नै दिनैसो फार्स्ट टाइम फैदां रायमनायाव नैबे मन्दिर ओइबो मन्दिर दैया थान्दाथार ना लोगोफोर डेन्जार गुसु दैया दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं रायमनायाव जोंना दादाया नै आथिं आखाइ सुगासिनो ঠান্ডা দই না পুরা ঠান্ডা পানি আর সকসকানা একদম স্পেশাল পানি কোনো খেবা নাই मन्दिराबो इयो बेयावनो अनेक मानसि दुगैनो फैयो आरो सेंग्रा सिख्ला ज' ज'नो लामाया नैबे रायमनायाव दिनै बायदाय थांनोखाबाय जों दा नैनिफ्राय दै बोयो जाहैदों नै बेनिफ्रायबो दैया बोहैबोदोंलाय बे न' सिंनिफ्राय दै बोयो आरो आजनि से जाखना हायनि से जाखथाय बै गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलाय थाबायलांगासिनो जों दुगैयाखै आथिं आखाइ सुनो फैदों आरोना बेयाव माल गारफैदोंमोन गयबारि नैबे जोंना गारिया नैबावनो बे गारिजों माल लाबोदों बलेर पिकआपजों दे होमबा लोगोफोर दोनसै